Hello friends, Bodo Job Info YouTube channel of Constable. Da be video जाबाय गोजाम आरो गोदान candidate Assam Police नि grade 3 आरो grade 4 आव जायफ्रा साख्रि मावनो नेगासिनो दङ big update माब्रै नोंथांमोना eligible जानायखौ नायनो हागोन आरो eligible जायाबा मा दिन्थिगोन डिसप्लेयाव बेनि सायाव नोंथांमोना लेटेस्ट आपडेट लाबोदों सो बेखायनो भिडियोखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजिगोन जायफ्रा स्किप खालामो नोंथांमोना आन्दायनो हागौ सो बेखायनो भिडियोखौ जोबजासिम नाय दा SLPR खौ फैयोब्ला रिजाल्ट होदों APRO नि बेसेबां काट अफ थांगोन नोंथांमोना क्वालिफाइड जाखो कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो नेक्स्ट एग्जाम थाखाय बेस्ट अफ लक थाबाय जाहाथे 45 नि जायोब्ला मोजां नोंथांमोना आनजादखौ पास खालामनो हायो सो बेनिफ्राय लेटेस्टआ जाबाय ग्रेड 4 गाबोननिफ्राय बे एप्लाइ जागोन सो बिनि सायाव डिटेल्स भिडियो फैगोन क्राइटेरिया मारै सिलेक्शन खालाममारगोन बे ग्रेड 4 आव आरो लोगोसे 8 पासनिफ्राय HS पास बे पोस्टआव एलिजिबल जागोन उइदाउट डिप्लोमा सो बिनि सायाव डिटेल्स भिडियो फैगोन इभिनिंआव नोंथांमोना रेडि जाबानो जाबाय नायनो जायफ्रानोखि गाबोन एप्लाइखौ खालामगोन बे पोस्टआव सो दानिया जाबाय गुबै कन्टेन्टआव जोङो बोरै एप्लाइखौ खालामनो हागोन एलिजिबल जानायखौ बोरै मिथिगोन ग्रेड 4 आरो लोगोसे 8 पास एबा अप टु डिग्री पास सो बेखायनो जों फैनांगोन एप्लाइ अनलाइनाव क्लिक खालामना होनांगोन बेयाव जायफ्रा गोदान कैंडिडेट्स आरो गोजाम सो जायफ्रा गोजाम लगइन खालामनानैनो नोंनि एलिजिबल जानायखौ नायनो हायो जेरै आसाम पुलिस बा SSC बा इन्डियान आर्मी बायदि देन जोङो लगइन खालामबा रेजिस्टार थानाय फन नाम्बार बार्थडे होनानै लगइन खालामबानो नोंनि प्रफाइला श' जायो दा बेथ' जाबाय गोजामनि दानिया गोदान बा रेजिस्टार नावआव क्लिक खालामनानै माखासे क्राइटेरिया दङ एबा गाइडलाइन्स दङ फट'आ 450 KB सिम मेक्सिमाम आपल'ड खालामनो हागोन JPG हिसाबै देन बेनिफ्राय साइनआ 100 KB सिम आपल'ड खालामनो हागोन दा ब्लार खालामना होनाङा बेयावनो रिजेक्ट जायो ब्लार जाबा दा बेखायनो बेखौ जाहाथे मोजाङै केयारफुली आपल'ड खालामो सो डकुमेन्ट्स मा आपल'ड खालामनांगोन नोंथांमोना आसाम पुलिसाव बेबो मोनसे बिग कुइसन दा फार्स्टआव नोंथांमोना एडमिट कार्ड एबा सार्टिफिकेट HSLC नि हरनांगोन जेराव बार्थ सार्टिफिकेट थानाय बा बार्थडे डेट थानाय जुदि बे गैयाब्ला बार्थ सार्टिफिकेट थाबाबो जायो देन बेनिफ्राय फार्स्ट सार्टिफिकेट एबा मार्कशीट दानिया बे जाबाय 10 पासनि जुदि 10 पास नङामोनब्ला नोङो 8 पासनिखौ होनांगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांथारगोन बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नांथारगोन ट्राइबेलनि AST निखौ मानोना बेजोंसो काट अफ थाङो नालाय सो बेनिफ्राय PRC नांलाया गोनांथि गैया PRC नि डिप्ल'माफोर दङब्ला नोंथांमोना हरबानो जाबाय NCC फोर स्पर्ट्सनि दङब्ला अपसन दङबा हरनो हागोन जाहाथे नोंथांमोना एक्सट्रा नाम्बार मोनो दा बे डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनाय KBया अनलि 200 KB बे जाबाय PDF फर्मेटसो आपल'ड खालामनांगौ 200 KB मेक्सिमाम सो बेखौ जाहाथे नोंथांमोना मोजां नटिस खालामो जेब्ला एप्लाइ खालामगोन बेनि सायाव गोदान भिडियो फैगोन एप्लाइनि दानिया गोदान रेजिस्टारफ्रा बोरै खालामनांगौ फार्स्टआव नोंनि नाम गासिबो फुल नेम तो बेनिफ्राय फादार्स नेम मादार्स नेम फन नाम्बार एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेखौ जाहाथे मोजां नोंथांमोना फिलआप खालामो सो बेनिफ्राय क्वालिफिकेशन नोंथाङा बेसेबां फरायनाय हाइस्ट क्वालिफिकेशन बेयाव एसे गोनो गोथो जागोन जायफ्रा 8 पास नोंथांमोननि थाखाय टेनसन गैया अपसन दङ तो गाहायसिनाव मोनसे अपसन दङ अनलि 8 पास बेयाव सेलेक्ट खालामबानो जाबाय क्लास 8 पासआव जुदि नोंथाङा 9 पासबाबो क्लास 8 पासआव होबानो जाबाय जेबो प्रब्लेम गैया सो बेनिफ्राय HSLC HS बे नोंथांमोननि बाथ्रासै बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट जेन्डार नोंथांमोना बेखौहाय सेलेक्ट खालामदो कास्टखौ सेलेक्ट खालामदो बार्थडे सेलेक्ट खालामनानै क्लिक होनानै रेजिस्टार खालामदो जुदि आधार कार्ड होनो गोसो दङब्ला नाम्बारखौ नोंथांमोना होनो हागोन जुदि होआब्लाबो जेबो नङा जुदि रेजिस्टार जाबायना अब्ला लोगो ID मोनसिगोन आरो बे आइडिखौ लानानै बे लगइनआव खनसे क्लिक खालामनानै मबाइल नाम्बार बेनिफ्राय बार्थडेजों लगइन खालामनानै नोंनि प्रफाइलाव थांनानै एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो बेयाव एलिजिबल जानायखौ नोंथाङा मिथिसिगोन दानिया प्रफाइलाव नोंथांमोना बेबायदि मोनगोन आरो दा बेयाव प्रेजेन्टआव मोननै एप्लाइ सोलिगासिनो दङ बेनो जाबाय प्लाटुन कमान्डार आरो मोनसेया जाबाय हाबिलदार बे पोस्टआव नोंथाङा एप्लाइ खालामनो सानदोंबा दानिया क्राइटेरिया गोरोबोना गोरोबा बेखौ देखायखायो डिसप्लेयावनो स' नोंथांमोना मिथिखागोन दा बेखायनो जों मा खालामनांगोन एप्लाइ मोनसे अपसन मोनोना 100 नि गाहायाव स' बेयाव थुनांगोन आरो एप्लाइआव जायखिजाया मोनसे थुनसि जों गोबाव खालामा जों प्लाटुन कमान्डारावनो थांसै दा जों एलिजिबल जागोन ना जाया बे एप्लाइआव थुनाय लोगो लोगोनो जोङो डिटेल्सखौ नायनो हासिगोन स' बे मोननैयाव लोगोफोर NCC आरो हमगार्ड नांगौ जुदि दङब्लासो हागोन गैयाब्ला हानाय नङा अके आं खिथाखाबाय देन बेनिफ्राय भिडियोखौ गोबाव खालामा आरो जेब्ला ग्रेड 4 फैगोन आं नोंथांमोननो भिडियो खालामगोन